Christmasनि फिथाफ्रा आयौ रां फिथायाबो पिंक कालारनि थालाय नामा हा पिंक कालारनि फिथा Christmasनि ओइ मानि ओइ दानथारु ओरैबो जोंबो जगार गोजा दिनै प्रि क्रिसमासनि एडभान्स क्रिसमासनि पार्टि मैगंफ्रा जगार खालामगासिनो दं जाथ'वाखै ओरैबो संनायनि लाहार फाहार दुन्दिया नागिरना मोनाखै नामा नोङो एथ' बुरजा दं जगार खालामगासिनो ओरैबो एकदम खामानि सोलिगासिनो नै क्रिसमासनि फिथाफ्रा आयौ रां फिथायाबो पिंक कालारनि थालाय नामा हा पिंक कालारनि फिथा सें जानो नै प्रि क्रिसमासनि जोंनि हा मोनथामल' जायो ट्रेया ट्रे बरन बुरजानो बरन ट्रेया नों माखौ जागोन ओरै फिथानि लाहार फाहार होनदो आरो जा बेदरनि ओइ भिडिअ लादां रसिखौ फिथाखौ सिलानि रह ओंखाम जाग्राफोर ओइ मा महरल' बिदि जानायालाय बिदि जायो नामा जादो जादो साथ' दे क्रिसमासनिलै नोंहालाय पापर मोनखाबाय दे बर'दिना
Bina mana boil bakso malah yang ini. Boil bakso bina. Besar tasty lah. Ya, mari jalan, tasty. Oh, nisa naik lo sampai sana jeng. Nisa mah plate jab naik di nama. Nah, plate. Jamang sana sans lah. Sans lah nih. Kau tu saya ke. Decoration finally last measure final look nih gimana sih entrance ini gimana sih ini ada nih mulai terus sampai mulai selfie mulai nih oh selfie mulai final look decoration nih gitu nih dia lagi Christmas decoration apa ini Boleh komen saya kita udah. Nih, dong. Ini kan flashnya. Ini nih. Merry Christmas. Boleh dong. Rise the bird. Oh. Merry Christmas. Let's go.